खुलुमबाय रायजोफोर बियो आंनि न' ओमफ्राय आंहा बेजों लोगोसे बिराद गिदिर प्रब्लेम जानानै दङ। प्रब्लेमानो जाबाय नैबे बाइकनि थाखाय बाइक गोदान बायनो हायैनि थाखाय आङो आंनि जा एसे गय बागान दं बेखौ बन्दक होनानैहाय बे सेकेन्ड हेन्ड बाइकखौ आङो बायनाय जादोंमोन। ओमफ्राय बे बाइकआनो दा ओरैबायदि आंखौ प्रब्लेम होबाय। नोंथांमोननो आङो फारि फारि खोन्थानि। बे बाइकआ जाय सिगां बायदों बिनि मुङाव दं आरसि लेखाया लायबाय ट्रेन्सफार खालामाखै। ओमफ्राय दा बे सासे मानसिनिफ्राय आं लानानै फैबाय। ओमफ्राय दा बै जायनाखि सिगां बायग्रोदों जायनि नामाव दं आरसि लेखाया बे मानसिया माने बे गारिखौ सालायनो होआ आरोखि। आं बेखौ बायना लाबोदोंमोन 5,000 थाखायाव। ओमफ्राय नै बे इन्जिना प्रब्लेम दं नालाय बेखौ सिङावनि ब्लक थक गासिबो गोदान होजोबनानैहाय 6,000 थाखा थांदों। 6,000 थाखा थांनानै 6,000 थाखा थांबाय बानायनायाव। ओमफ्राय बायनायाव 5,000 11,000 थाखा थांबाय। ओमफ्राय दा लेखाया जायनाखि गिबिसिन बायदों 2012नि गारि बियो मा बुंदों दा सालायनो होआ, माने केस होगोन, माने पुलिसखौ लांहोगोन। पुलिसनो खोन्थाहरखाबाय जाहैदों बे गारिखौ लांनो थाखाय। ओमफ्राय दा आं फैसाखौ थैनांगौ जाबाय आरोखि। हाया आं जा दं गय बागान एसे बेखौ बोसोरनैनि होनानैहाय बेखौनो होनानै लायबाय आङो बे बाइकखौहाय। ओमफ्राय दा दिनै बेबायदि प्रब्लेम क्रिएट जाबाय आरोखि। नैबायदि आं मुंखौबो लानो थाङा। बे गारिया अनलाइनाव ओंखारले, माने अनलाइनाव सोनायावनो बेखौ 3 माससो सम लानो हागौ, खुनु गेरेन्थि होनो हाया। एबा मास मोनसेजोंबो जानो हागौ, 2 मासजोंबो जानो हागौ, 3 मासजोंबो जानो हागौ। बेखौ खुनु गेरेन्थि होनो हाया होनदों आरो। अनलाइनाव सोनायावथ' गोबां मानसिनि जाब लेखा थाहैयो। बेवहाय बिबा बबे सिङाव थाहैगोन, बबेजों जाबसिन जागोन, माने बेवहाय सम लागोन आरोखि बेखौ अनलाइन सोनायावहाय। अनलाइन सोखांनायनि उनावहाय जेब्ला गारि नाम्बारा ओंखारो अब्लासो बेखौ आंनि नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। नाथाय बे अनलाइनाव सोनायावनो गोबां मानसिनि लेखा थायो नालाय, बिनि समखौनो आङो 3 मास सम बिदोंमोन, बेखौबो होनो हाया। माने आंखौ बुंदों जाहैबाय गारिखौनो नों जायनिफ्राय लाबोदोंमोन बे मानसिनावनो न'आव दोनहै, नांगौला ट्रेन्सफार खालामबाय था, जेब्ला ट्रेन्सफार जायो अब्ला नों लांफिन, नैफोरबायदि खोथा बुंदों आरोखि आंखौ। ओमफ्राय आङो गारिया आरजेन्ट, आङो नांगौ ओरै थांनो थाखाय, भिडिअ खालामहैनो थाखाय। सोरबा आंखौ प्रम'सन भिडिअ खेबनो लेंहरो, आं बेयाव इमारजेन्सि थांनाङो। नै बिनि थाखायसो आङो बे गारिखौ लादों। अब्ला आं प्रम'सन भिडिअ माब्लाबा फैयोब्ला आं बबे गारिखौ लानानै थांगोन। बिनिखायनो आं बुंदोंमोन गारिखौ सालायबाय थागोन, ओमफ्राय ट्रेन्सफारनि प्रसेसिंआबो जाबाय थागोन, लासैनो जाबोजोबगोन होननानै आं बेखौहाय बिदोंमोन आरोखि 3 मास सम। नाथाय बेखौबो गनाया। बिनिखायनो आङो दा बे गारिखौहाय हैनो गोनां जाफिनसिगोन आरो जायनिफ्राय आं लाबोदोंमोन बे मानसिनो। ओमफ्राय नैबे आङो इन्जिन बानायनानैहाय 6,000 थाखा गारनाया दैयाव थांसिगोन बायदि आङो मोनबाय आरोखि। बेखौबो बे दा गारि मालिकआबो आंनो फैसाखौ हरफिननो राजि जाया। बे आं गारिनो जायनाखि 5,000 होबोदों बेखौथ' हरफिननो राजि जायो। ओमफ्राय नैबे जायनाखि आं बानायनानै लाबोदों 6,000 थाखानि, बे इन्जिनावनो गासिनावबो 5.5 थांखाबाय दा। ओमफ्राय हरैहाय गियार लेबार ओमफ्राय स्टेन्ड लागायदों आङो 500 थाखा मोननैजों। ओमफ्राय नैबेयावहाय बे कार्बरेटारावहाय आङो मोनसे पिन लगायदों, बियो 250 थाखा। बे गासैजों दाजाबनानैहाय 6,000 थाखा आरोखि बानायनायावहाय। ओमफ्राय दा बे फैसाया आंनि दैयाव थांसिगोन, बेखौ आं मोनफिननाय नंला। ओरैबायदि जानानै दं आरो आंनि प्रब्लेमा।